खुलुमबाय का तावते बुकसं तिनी आंगरनि दीपक एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल तावते बुकसं तिनी आंगरन थानी हाय नांकुमानि करम तुइ भाबि का तावते बुकसं बेलायखेनो वान आमा सिंसा सिनि तिरप्रानि तिप्रसारनि बागैनो सानाय तै फातार हास्ते रगत कलमानो अपडेट टंकरि टंग आबो साबायkai साकाय साइसि कुलपाया तिनी मेन टपिक गाय आनि विषय बुझानाय गोबां बरक आनो मुसुमानि आनो चाजे आंमानि आनि चैनल नो बन्द खायना नायनि मानि बा आनो चाजे आंनाय गोबांमा फेक अकाउंट रो खुलुगय आनि फटो रो ग्रेवय यूट्यूब आईडी रो खुलुगबायय नरक नायदि कमेंट्स रगो आनि मुखां रो ग्रेवय गोबांमा कमेंट्स रगो नुनाय अ हामा सुइजाक चाया कक रक सुइजाक रियां जमैतार न कुटुकजाक अब हायरो खायै बरक मेसेज रे तमानि नरक नुखाना कायसा नमिता रियां नै अ ताखोक आनि फटो रिजाक अलरेडी फटो रिवय ब ताम कन्ट्रोभार्सी खाय दंखा अब आं नरनो जानगुरि नान बागै फायो फेक आईडी खुलुकबायै फेक अकाउंट खुलुकबायै गोबां बरक आनि बुमुं बरिवय आनि मुखां रिवय आनि फटो रिवय कक हामा सावय आनो बदनाम खायनानि बागै चाइतो गय दंगो तावते बुसं अब हायरनो पुइतुता सादि तामखाय आं फां नरनो सावो आनि चैनल नरक साइमानना दीपक एंटरटेनमेंट अबनो कारुइtai केबुनि कुरै जे तंमानि आलका फायाताय आरो नरक सब्सक्राइब नो काइन साइमान थानाय गोबांमा बरक आनि बुमुं रिवय फेक अकाउंट रिवय आनि फटो रिवय जे साफान खाय दंखाय आबो बाय केबो पुइतु ताचादि गोबांमा एफआईआर रक खाय तनिका आनि मुंगै अबो हायनो सिनि बुखुक पातल किनाबो आनि फोन नम्बर रिवय केस खाय तनिजाक अब हाय दिल्ली नु सालबागै पुलिस रक फोन खायतुङानो साइमालिया जे जादेपानो मालायफादि अब कतर केस थांनाय हाय थांनाय साइमे तामनो तुइ केस दिका ब बिसनि तुइ साका आं कोटुकमानि टंपु हायपु फेक अकाउंट रक बाय गोबांमा बरक दंगो कोटुगै मानु किन्तु आनि बुमुं रिवय आनि नम्बर रिवय बाक्सा अब हायखायै बरक आनो चाया स्रामनाय नाय टंका आबनि बागैनो बि केयरफुल तावते बुकसं नरक बो पुइतु चानान खायदि आं कुनु समो केबनो हामिया कक साया कुबै ककनो साय थांनाय तिप्रसा थानचांनानि कक सानाय जे मा सामांनि तिप्रसा सिनि प्रसा कुबै वानजिनि दाला लुंगै सामुं खायाखाय कायसा कुसु हयतो आं कोटुक खाना आबरंनि बागैबो आं ना कारसानो हायपानो जे ताबो केस नानाय निनि महिला थाना हिनि सानाय बरनबो आं सानानि मुसंगो अबो हाय केस रंनो नरक बोताया साकदि कुबैनि दिगि तंनानि खायदि सत्य दिगि तंदि ताताल कक बाय फोन नम्बर बाय केस खायमाने अबो हायरो बेलाय चाया बा फेसबुक रगो वाले लायमानि निनि व्हाट्सएप रगो वाले लायमानि कायसा कुसु कक रनो तुयुय किसा साबायनो केस रगना लायमानि आबो बो आं जे पुलिस थानानि ओसी तंनाय रंनो याक जुरकाय सावो अब हायरक सिनि पॉलिटिक्स लीडर रक बाक्सा गोबां बरक यूट्यूब चैनल रंनो केस खायो दफानि बागै सामुं खायगाकाय बा दफानि कक रक सागाकाय कायसा केबेंनि तो हागाय ते कायसानो साया सागाकाय बरक केस खायलायमानि आबो बेलायखेन हायमे नुकजाउसिन तिप्रसानि बागै आबोनो मुथाक लायदि बेलायनु चानाय हायकै आं बेंगलोर तंगो बेंगलोरनि थांगै तिरप्रा कोटो थांगै मालायनानि बा पुलिस स्टेशनाव थांगै मालायनानि थांनानि फायनानि आनि बेलायखाय रां खर्च आबोनि बागैनो सियोर ककनो आं साइरिबु जेटा राइट कक सामानि कंपनी वो काम खाय दङ कंपनी बो सुति माया अब हायरनो सिनानि नांनाय साइमाननि नांनाय सिगुन मिगुन कक रनो तुइ केस खायलायै बरनो जे सागापानो चेक लाइक मानि बा हैरानि खायमानि आबो मोथांनानि खायतो हायकै बेलाय आबो चिनि तिप्रसानि बगै हायमेनगो आं केबनो हायमेसानानि थांया कुबै जेटा चलि तमानि आबनो न साव तै आनि नम्बर न रिवै बुइ सावै फानो आनि बुमुं रिवै सिलि दिमानो आवबो कुबै तामो काहामगाय चेरि नायलेना नांनाय साइमाना नांनाय हायनो केस खायलायमानि उंया आवते बुसं आबोनि बागैनो खूब हामजागलाया सुं साक बाय साक मिलिमाया बुफ्रु सुं मिलिमालाय सिनाय बुफ्रु सुं सवा खायमान सिनाय अबनो आं कक कसानानि बागैसि फायो तिनि आं भिडिअ बिसि लगरिगला कायसा पब्लिक नाउ हिनुई न्यूज चैनल खांग्राइनी पब्लिक नाउ हिनुई जे खांग्रानी न्यूज चैनल बुबागार न कोटकजाक बुबागार जे न्यूज चैनल रनति प्रसाबयो वाजरनो विभाजन खायन नांगोबा खाग्रा नायरकनि बजल जागै बुबागार अनेक अटेक खाय कक साजाक बिनि चैनल आंगा भिडिअ न फुनुगलिया बेलेखे बुबागार बुमुं खुइ साक नांगिया जेब्रुपानो बिनि भिडिअ बुबागारनि बुम खुइमान बुबागार न याकुं तला खिगलाय ब कक सासाव कक सातो कक कुरै आव बिनि सागनानि करते बबो तंगो किन्तु ताबो सिनिति प्रसारबु नायो नरक जेमन कम्युनल खाय तंगो मुति प्रसार कमेनल खायनाय नाबो हाइनो सिस्टेम तावके बुकसं केबो ताकिरि लायदि बुसांगो आउकदि मकाबेला खायनानि बागै बर कमेनल खायो सिनति प्रसार न मीडिया रंनो बोक्लोगो तनिवो सामु रोगो स्कूल कॉलेज आं बिसि कक सले तावके बुकसं र काहाम तंगि सुसु तंगि तिनि बागै ज तननो खुलुमपिका।